আমার মাঘ বিহু আহি আছে আৰু কি কি এইটো ময়দা না স্যার আটা আটা আৰু চাউল গৰম কুৰ্তা মোজা মোজা বিশাল দাম লে কিমান দাম এইটো কুৰ্তা গিলা 300 না আৰু 199 বাংদ্राय দাম गैया नै 299 শর্ট মডেল आरो ना नै सोरबा सोरबाफोर उदै नुजालायनाय फान्थाब फान्थाब गानोब्ला नैखौ लांफैनो हागोन आरो ना आरो नै फिन बरायहरनो हाबायलै बुहुद मानो होनबा दिनै बोथोरा एकदम थान्दा थान्दा आरो माने साइकेल सालायनो मोजांथार आरो ना बोथोर दिनै माने बेबायदि बोथोराव माने बाइक बेबायदि सालायो आरो ना दा बेनिखायनो दा साइकेलजोंसो थांगासिनो आरो दा आं थांनो नागिरनाय जाहैबाय माने बिशाल बङाइगावनि बिशाल मेगामार्टआव माने आं बेवहायनो मावखायो आरो ना दा लायनाय लांबाय आरो ना बोथोरा एकदम सुवा खुजोबनाय माने सहैनांगौ एकथायावनोमोन आरो ना दा एकथा जाहां जाबाय आरो ना 12:55 जाबाय आरो आंनि थांनांगौआ एसे लेट जासिगोन बोथोरा माने गुसुथार ना ओंखायनो बङाइगाव जि ओरै भिर ना एकदम साइकेल सालायनानै गरम मोनलायबाय आरो ना सफैबाय दा स्टार्ट मोदों दा थांसै आरो ना खामानि बिशालाव लेडिसनि मोजां मोजां टी-शार्ट फैबाय माने गरम बोथोरनि थाखाय नै आय बिबार गोनांबो दं नै ओरै कुर्ताबो दं कुर्ता मोजां मोजां बेसेबां दामलाय किमान दाम इथु कुर्ता गैला 300 ना आरो 199 बांद्राय दाम गैया नै 299 शर्ट मडेल आरो ना नै सोरबा सोरबाफोर उदै नुजालायनाय फान्थाब फान्थाब गानोब्ला नैखौ लांफैनो हागोन आरो ना आरो नैबे शार्ट दं शार्टखौ खुलिलायखौ बे शार्ट दं आरो नैबे ड्रेस दं ड्रेसआ नै फ्रक ना फ्रक नैलाय नै कट मोजां मोजां फैबाय नै गरम बोथोरनि थाखाय दांथ' बांद्राय बरियाखानाया लेडिसफोरनि उदै नुजालायनाय सोरबा लांफैलायबा हागोन नै बेसेबां दाम नै बांद्राय गैया 399 दाम लांफैनांसिगोन नै बरिया बरिया फैखाबाय माल लेडिसफोरनिसो ओमफ्राय माने आं लेडिस सेक्सनाव थायो नालाय ओंखायनो मेन्सना मेन्स आलदा किड्सना किड्स आलदा थायोना बेखायनो दा आंनाव नैबेहाय गोदान गोदान माल फैबाय आरो ना गरम बोथोरनि थाखाय दा नै बेखौनो साजायनो थाखाय रेडि लांफैनांसिगोन आरो बिशाल मेगामार्टआव शपिं खालामनो मोजां मोनग्रा बिथां माबामोनहा जारौमोनहा नानिमोनहा बेबायदि ड्रेसखौ लांफैनो हागोन नै मोजां मोजां सफैदों आरो ना मोजां मोजां ड्रेस सफैदों दा नै बरियाखा आरो दामाबो बांद्राय गैया 999 लांफैनो हासिगोन आरो बङाइगाव बिशाल मेगामार्टआव अब सिखिरि गोनांलाय माथो 199 गरम बोथोरनि टी-शार्टआ फैखाजोबबाय नै लेडिसनिया आरो मा मा कालार नांगौ गासिबो मोनजोबगोन नै हाफ पेन्ट 199 नै लोगोफोर 50% आरो 40% डिसकाउन्ट फैबाय दा बेखौ लागासिनो आरोना नै सुइट शार्ट उइन्टार कालेक्शन बेवहाय 40% आरो 50% डिसकाउन्ट फैबाय आरोना दा बेखौ लागासिनो आरो बबे फैगोन ना नायबाय था आरोना আমার মাঘ বিহু আহি আছে আৰু কি কি এইটো ময়দা না স্যার আটা আটা আৰু চাউল আৰু ৰিফাইন এইটো মানে অফাৰত দিব জনে জনে মানে মাঘ বিহুৰ কাৰণে কিবা লাগে যদি আহিব পাৰে বিশালত লৈ যাব পাৰিব কমতে হ'ব মাঘ বিহুৰ মানে কিবা ৰুটি আৰু পিঠা কিবা কিবি খাই না সেইকাৰণে অফাৰত দিব লাফাইনাছিলেন आरोना नै माइरं आटा रिफाइन माने अफाराव हगारसिगोन आरोना लाफाइनासिगोन दा नै अफाराव लागायबाय 40% माने गरम जियाव आरोना माबानि गोजां बोथोरनि आरोना बेयो दा 40% आव अफाराव हगारबाय दा नै लाफाइनासिगोन बासि 50% आव दं ओमफ्राय जेकेटआ नैबे उनावसो जेकेटआ जोब्बाय 40% आव बेबो जेकेटआ बेखिनिल'सै आरो नैबे सुइटार हिन्जावफोरनि बेबो 50% सेकेन्डआव आरो ओमफ्राय बे 50% 40% दामा 299 190 फोर फैगोन दां नै 190 119 फोर फैगोन 199 ना 119 आव फैगोन आरो लेडिसनि जाहैबाय बियो पेराशुट पेन होननानै बुङो नै सोरनोबा नांगौबा सोरबाफोर पेराशुट पेन गानोब्ला सोरबाफोर कटन
पेरासुट फेन बरिया सार्ट फैखादोंलै लेडिसनि नै फानथाब थाबनो सोरनोबा नांगौबा नै फानथाब थाब थाबनो एकदम ब्लेक कालारनि एकदम उदै नुजालायनाय मेन्सआव फैबाय नै मेन्सआवबो गोदान गोदान टि सार्ट फैबाय गरम बोथोरनि ना एसे गासिबो इलाय मोनसे खुलिनायखायलाय माबायदि नाय नों सोरबाफोर पसन्द जायो खोमा नाहरदो नै वाव नाइस नै माबा सेमो दंलाय ना मोजांथ' हाफ पेन्टबो नै हाफ पेन्टबो फैजोबबाय गासिबो फैजोबबाय आरो गरम बोथोरनि हाफ पेन्ट लागायगासिनो नै डिसप्ले खालामनो जाबगासिनो ओरै लागासिनो आरोना दा थांगासिनो नै एकदम लामायावनो खुवाजोब नुनो नागिरा नै बांद्राय खुवाजोब एकदम लामायाव खुबाय नै लाइटआनो साथिबाव नागिरलाबावसो नै दा न' मोनसिगोन नै बांद्राय गोजान गैला खाथि जाखायो नालाय बङाइगावआवबो 3 किल'मिटार 4 किल'मिटार जागोन सिम लानानै आरोना दा न'आव थांगासिनो खुवायानो जोब आरोना एकदम नुवा नै लाइटजों